Hello guys, welcome to my YouTube channel. Nonton kong YouTube channel already. Nonton si kopi naruh aku dalam video lampil bay. Nonton video kami si kopi yang thumbnail batai channel ni. Video nonton video ku udah skip kalau macam je. Jelas channel lega perang di nonton jangan tham berisa update lana fayda. Be update perang jai lega per. Be update per kau hari ni siang nonton ni sekuri kau lewat lega per. Nonton mana angni video ku naik lo channel ku subscribe kalama. Pinta kan nonton na unnane. Ani channel ku subscribe kalama lah. Before ini mojang update video nonton mana. मोननो हागोन आंनि नैबे चेनेलनि गेजेरजों भिडिअ आं खालामनानै बे भिडिअफोरखौ नायलांदो आं मा आपडेट लाना फैदों बे आपडेटआनो जाहैबाय लोगोफोर जोंहा प्रेक्टिकेल बसुमतारीखौथ' हाबा जाबाय होननानै गोबांथार मानसियानो मोनथिखाबाय जानांगौ ओमफ्राय सोरबा मोनथियाखै जानांगौ ओमफ्राय जाय मोनथियाखै नैबे आंनि भिडिअखौ नायदोंब्ला दिनै मोनथिनो हाबाय आरोना नोंथांमोना ओमफ्राय आंनि भिडिअ लाबोनाया एसे लेट जाबाय दे लोगोफोर गामियावबो एसे बेस्थ'मोन नालाय ओमफ्राय प्रेक्टिकेलाथ' हाबा जाबाय होनना मिथिखाबाय आरो बेजों लोगोसे सासे दंबावो जोंना बिग्राय सोर बिग्राय होनना बुङोब्ला बिथाङा सानैबो मा होनो फिल्म एबा कालचार मा होनो जेनेबा सानैबो फिल्म गाग्रायानो आरोना सिनेमा लाइननि मानसि थारमाने बिथाङा नोंखौ जों मोजाङैनो सिनायखायो आं नोंथांमोननो फट'खौ होनो हागोन नोंथांमोना फट'खौ नुनानै साबसिन सिनायनो हाबावबाय जानो हागौ ओमफ्राय दानिया बिथांमोना हाबा जाबाय होननानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंबा मोनथिनो हाखाबाय ओमफ्राय बिथां सानैनिसिमबो आंनि साइडनिफ्राय हेपि मेरिड लाइफ जाहाथे मा होनो जिउआव मोजाङै मोजां संसार मोनजाथोंसै आरोना ओमफ्राय दानिया नेक्स्ट आपडेटआ दंबावो जोंना नेक्स्ट आपडेटआ दङ जोंना मोनसे जुरि अफिसियेल होननाय फेसबुक पेजआ मोनसे फट'खौ गोबांथार भाइरेल खालामगासिनो दंमोन आरोना ओमफ्राय बे फट'खौ मोनथाम होनानै बिथाङा नैबे पस्टनि गेजेरजों लिरदोंमोन आरोना मा लिरदों आं नोंथांमोनखौ फरायनो हागोन ओमफ्राय नोंथांमोना फरायनो हागोन आरोना नोंथांमोननो आं स्क्रिनाव होगोन नोंथांमोना फरायबानो जाबाय ओमफ्राय आं नोंथांमोनखौ दा फरायना होनो थाखाय आखायाव लादों बाव लिरदों जुरि अफिसियेला फट'आ 6टा 7टासो दं खोमा ओमफ्राय बेखौ होना होगोन आं स्क्रिनशट दं आंनाव नोंथांमोना नायनो हागोन ओमफ्राय आं दा फरायना होनि आरोना नोंथांमोना फरायनो हागोन गुन्दा आंनि लाइफखौ बरबाद खालामना आंजों उन्दुना जाना अहाना दा बेलेग सिख्ला हाबा खालामनो नागिरदों नों बिथाङा बेफोरबायदि लिरनानै गोबांथार फटकजों लोगोसे बिथाङा पस्ट होदों आरोना गावनि फेसबुक पेजाव जुरि अफिसियेल फेसबुक पेजाव आरोना ओमफ्राय दानिया बेनो जुरि अफिसियेलानो आरो मोनसे भिडिअ होबावदों आरोना बे भिडिअ जाहैबाय लोगोफोर जेनेखिनि बे फट' भाइरेल जानायखौ लानानै बिथाङा खेंफोरथि होदों आरोना जाहाथे मारै भाइरेल जाखो बेफोरनि सायाव बिथाङा गोलाव भिडिअ मोनसे बानायना हगारदों आरोना आं बिनि क्लिपखौ ससेल' होना होगोन नोंथांमोना बिनि फुरा भिडिअखौ नायनोब्ला जुरि अफिसियेलाव थांनानै नायजोबनो हागोन आरोना नोंथांमोना नैबे जुरि अफिसियेलनि क्लिप भिडिअ मा बुंदों बिथाङा बिनि भिडिअ क्लिपखौ नायनो हासिगोन आरो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं जुरि बर' आङो गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमनानै लाग्रोबाय थ' आङो लाइफआव बेबायदि जागोनखौ बा बेबायदि आंनि लाइफआवबो बेबायदि मोनसे भाइरेल भिडिअ फैगोन बा भाइरेल जागोनखौ आङो मालाबाबो सानाखैमोन थ' मा खालामनो दा आंनि गोसोखौ आं हमथानो हायियाव आं बेबायदि खालामदों थ' बेयो आंखौ खोथा होनानै जे गुबुन सिख्लाखौ जे इमान थाबनो जे बियो गनायनानै लागोन आं बेखौ मालाबाबो सानाखैमोन थ' जोंनि रिलेसना ओरैबायदि मोजांमोन खिन्थु आङो साननोनो हाया जे बि आंखौ बेबायदि खालामगोन होननानै थ' आंनि गासै प्रब्लेमखौ मिथियो नोंथांमोननि सिगाङाव मा बुंदों जे आंनि प्रब्लेमखौ बियो मिथिया आं बिखौ खोमसियाव लाखिनानै दोनदों बेबायदि होनदों दायो नायदो सन्जिब बसुमतारी आंखौ मा होनदों नोंथांमोननिसिम एसे देखायनोसै आंखौ खोमसियाव दोनदों होनदों बियो खुलुमबाय रायजो राजाफोर नोंथांमोना गासैबो मिथिदों आंखौ लानानै ससियेल मिडियायाव बहुद दावराव जागासिनो दङ जुरि अफिसियेल बे फेसबुक पेजाव जुरि होननाय सासे सिख्लाया आंखौ बहुद बदनाम खालामदों जों सानैबो रिलेसनाव दङमोन खिन्थु जेथिया आङो जुरिखौ मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आगोलावनो आरो डिभर्सबो जायाखै प्लास बिनिया आगोलनिफ्रायनो गथ' सासे दङ राजा नामा बिनिफ्रायनो आङो बिनिफ्रायनो साइड जाबाय रायजोफोर बेफोरखौ गासैबो मिथिनानै आं बिखौ माबोरै एक्सेप्ट खालामनो आरो आंनि न'खरा मालाबा दायो आंखौ एक्सेप्ट खालामनो हाया जेनेबा आंनि लाइफआव
आङो रावबो सेंग्राखौ जे आङो बेबायदि थगायनानै बा आङो सिख्लासो बा आङो माबासो आंहा प्रब्लेम गैया जेबो प्रब्लेम गैया बेबायदि बुंफेरनानै जे आं रावबो सेंग्राखौ आङो दिनैसिम आङो बेबायदि फसायनानै आङो लायाखै बा आङो लाइफ टाइम आं बिदि थानोबो हागोन आं जिन्दगीखौ आङो लाइफखौ आङो जुजिलांनोबो हागोन आं हारसिं थानानैब्लाबो मानोना नोंथां